आलासिया फैमारोबा दिग्दार जाथारगोनहाय लासिं सिं जागोन एसे खिफ्राव हराबा ओइ माथो बिसोरबोसो स्लां थांफिनखांजोब फैखांनानै दोननोसै अनजालि आइ माबे आयै दा आलासिफ्रा फैबा लासिं सिं जाथारगोन एसे एनै बे साहाफ्रा एसे गरम खालामहैफैदो दे नै नों खोनायाखै नामा क'क्राझार लांदांपारानि दिनै आलासि फैनो नागिरदों एसे बे साहाफ्रा गरम खालामहैयाबा दा हास्लाबनाय नङा फैबा फैसिगौसो बिसोरो दाहालागै जागोन आयै itu ada di sini datang kau hai korup nipai kilometer lo hendak di sini datang kau hai sidangnya kami hendak pas badi nama hendak di sini korup nipai 1 kilometer hendak dapat mana macam mensibindang tu dah ada kalau apa tu sakit macam apa Dewan ini apa macam nomor aja le sandu abis gesah apa gelum kujet apa beli adik mungkin sih semua di ini juga kandang hari ini semua di ini juga ini adik ke Mumbai di Mumbai mau oh ini ini adik ke Mumbai masih ada ya बाजेरानि न'आ बेनोमोन नामा? औ बेनोमोन ए आलासिफ्रा माथो सफैबायलाय औ फै आगै जिरायफैदो ए दे जिरायदो दे जागोन बाजै दै गांदोंबा नै लोंदो आगै नोंगादों आदै गांदोंनो anak yang kau cabai cair bagai जाग्रा बुस्थुखौलाय हाजायाबा माथो जालाय नङा लोंनायफ्राबो आयनि दैया गोथावथार माथो बारै अनजालि आइया दाबो जायाखै नामा आलासिफ्रा फैलायलांबाय मा एसेबो देहायाव नाङा होनबा बे गथ'आ आलासिफ्रा फैलायलांबाय मा देहायावबो नाङा माबो नाङा जाखो नोंलाय नाम्बारखौ जागोन आयै थ'ब्रो अनजालि आइ फिफायाबो उन्दैयावनो फैनानै थांबाय दा फिसाजो सासेल'सै रावबो गैया बिदाबो गैया फंबायबो गैया बे फिसा हिनजाव सासेल' आंहा नायनो जायो दा खबरालाय माथोमोन आदै खबरा बाजै नोंथ' मिथिखागौ बाजै खबरा जेराव बर'नि नियमाव जेराव थुरि नुयो बाव बाथि गारोनो बर'नि नियमाव बाजै दा बेखौसो जों एसे खबर लानो फैदों नैबे आदैनि थाखाय आदैयाबो सासेल'खा फिसा सासेल' एकदमबारे इन्जिनियारिं लाइनाव दङ दा साख्रि मावगासिनो दङ गथ'आ मोजांथार आगै गावैसोआलाय बिमा दंना गैया जाखो बिमा गावैसोआ बिमाबो दं बिफाबो दङ आंखौ थिनहरग्रोनायखाय आं फैनाय जाबाय नोङो नायग्रोदो होननानै थिनहरदों
बिमा बिफाया दा बेहा फिसावा सासेल' बिस्राबो आदैमोनहाबो बेखायनो आं दा फैग्रोनाय जादों खोथा बाथ्राफ्रा मिलायजोब्बायथ' हा मिलायनायालाय हौवाजों हिनजावजों फसायलायोबानो गोरोबलायबानो जाबाय नङा होमबा आगै माखौ बुंबावो औ आंबो बेखौनो लुबैयो आं मोनसे खोथासो सानदोंमोनहाय आगै आं माबा बुंनोसो सानदोंमोन मा खोथा बाजै एसे गोनाङानो थारमानि दानि जुगावथ' मोनथिखाजोबलायबाय औ मा खोथामोन बे खोथायानो जाहैबाय आगै दा हिनजावाबो दस्रा हौवाखौ लानानै खारो आरो हौवायाबो दस्रा हिनजावखौ लानानै खारो बेखौ एग्रिमेन्ट लिरलायलायबा मोजां जागोन नामा आगै नङा माथो बेखौबो मोनसे बावनानैसो थादों नंथारगौथ' आजिखालि दिनाव नंगौ सासे हौवाया सासे हिनजावखौ लानानै खारो आरो सोरबा हिनजावाबो गुबुन हौवाखौ लानानै खारो आजिखालि बेबायदि जाजोब्बाय हाबानि मैलुआनो गैला दा बेनि नोंनि साननायाबो थिगानो जादों बाजै थिगखौनो बुंदों नोङो बाजै मानो होननानै बुङोब्ला हौवानि न'खरजों हिनजावनि न'खरजों मोनसे एग्रिमेन्ट खालामबा साबसिन जागोन बेखौनो सानदोंमोन आं आगै आजिखालि दा बेनो नोंनि साननायानो थिगैनो जादों बाजै नों बुंनाया बिराद मोजां बेखौनो आं लुबैदों दा आंथ' दिनै एग्रिमेन्टखौ हानाय नङा देनां सप्ताह खनसेनि उनाव बिफाया फैयोब्ला एग्रिमेन्टखौ फुरा लाजोबथोंसै दे जागोन आगै बेखौनो खालामसै दे थांदो दे आगै दे बिदिनो जालायथोंसै दे बाजै एसे ओरै फैलाय माबे सिलिबलाय मा खोथा सिबिलाय फैल' मा खोथा नोंसिना अनजालिया बेस्थ' दं गैयाहाय आगै मा बुस्थुनाय गैया आंना फिसाया बे जोंना जावैसो अरन जावैसोआलाय बुस्थुनायखौ दंना गैथ्रा बाजै गैथारा हाब इन्जिनियारिं मानसिथार एकदम गैथारा बेना बिराद मोजां बे जाबाय दे होमबालाय जाबाय दे जाथों आरो बाय अनजालि दे बाय आयै हाब अनजालि एकदम दिनै आलासि फैगोन दिनै बिस्थिबार दिनैनो फैनांगौ थारिखआ दिनै खय थारिख थांखोमोनथाय बियाइसो फैबावगोन दिनै दे ड्रेसा एसे सोलायनानै थाखादो दिनैनो लांफानोबो हागौ आंबो एसे मावफानोसै खामानि दामानिफोरखौ बेनो नङा बेनो दा न'आव मानसि दंनायामोन दङना गैया जाखो मानसिफ्राबा आलासिया सफैबायबो नामा आयौ आलासिया सफैबाय माथो फैदो जै जाथों फिसा जाबायजो दाख्लै जोंना अरगा देवानि बाबुआ खोन्थाहैखाजोब्बाय नोंसोरो रायज्लायखाजोब्बायनो माथो आरो हिनजावजोंबो हौवाजोंबो मिलायखाजोब्बायनो दानिया बेखौल' खोन्थाहैदों जे आथिखालनि मुगायाव दानि मुगायाव हिनजावजों हौवाजों मिलायदोंब्लाबो हाबा जायोब्लाबो दा मोनसे एग्रिमेन्ट थानांगोन बे एग्रिमेन्टखौ आङो दा दिनै लिरलांनो सानबाय जामाइजोआ मा बुङो बेखौनो सानदों बिजाय दिनैनो सास्रि एग्रिमेन्टखौबो लिरखादो आरो फिसाजोखौबोथ' लांफाखासिगोन नालाय नोंसोरो दा बेखौनो सानदों फिसाजोखौबो जोङो लांखानांसिगोन बिमायाबो बिराद खस्थ' मोनो मावनाय दांनाय खामानि दामानि गासिबो खस्थ' मोनजोबो बिमायाबो ओंखायनो जों दिनै बिहामजोखौबो लांफाखानोसै जागोन बियाय बिदिनो खालामसै
बे खोथाफोरखौथ' आगै देवानिजोंबो रायलायखाजोब्बायमोन जोङो गासिबो साराफिरा आं बुंहरखाजोबदोंमोन बिनि सिगाङाव खोन्थाहैदो अरन जावैसोनि बिफानो होननानै आं बुंहरखादोंमोन जों दा बे खोथाखौनो आंनिसिमबो खोन्थाहैदों दा बेनो जोंनि थाखाय बेस्ट जागोन बायदि मोनदां एग्रिमेन्ट लानायानो जोंनि थाखाय बेस्ट मानो होननानै बुङोब्ला आं दा दलिलावसो लिरजोबखानोसै एग्रिमेन्टआव लिरखाजोबनोसै नोङो खाथाखौल' लानानै फैदो जामायजो दे हरदो खाथाया नै बावदोंसो एसे लाबोनायफोरखौबो रानना होदो साइन ಮಾಡಬೇಕು ಸಾइन ಮಾಡ್ತೀವಿ ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲಿ बाव हो ಇಲ್ಲೇ नों बावनो हो दा बेवहाय लिरनाय दलिला गासिबो रायजो राजाफ्रा गासिबो बाहाय सिगनेसार होखाजोब्बाय आरो जोङो हाबानि उनावबो जोङो रायजो राजाफोरखौ लाबावनानै एग्रिमेन्ट फिसा लाबावगोन दा बेखौनो आङो लिरनानै दोनथ'नाय जाबाय जायनि न'खरनिफ्राय फिसा हिन्जावा दस्रा हौवाखौ खारनानै लायो बा खारनानै लाङो बियो 20 लाख जुरिमाना जागोन हौवानि न'खराव 20 लाख हरनांगौ आरो जायनि न'खरा हौवानि न'खरनि फिसालाया जुदि गुबुन हिन्जावखौ लाङो अब्ला हिन्जावनो 20 लाख जुरिमाना होनांगोन बे एग्रिमेन्टखौ आं दिनैनिफ्राय आंनि आखायाव लानानै थांनोसै जामायजो दे आजा ओइ लोंदो औ लोंदो एसे लानोसै बास माबायदि जौआ मोजां बियो जामायजो मोजां ने बिहामजोखौबो आं लांफाखानोसै उनाव हाबायाव लेंहरलायनोसै नङा होमबा जामायजो औ नंगौ बियाय बिदिनो जालायथोंसै दे होमबा आं फिसाजोखौ एसे थियारि खालामहैसै दे होमबा बिहाव बिखुनजोखौ मोजाङै मोजां सिबिनानै जा आइ बिहाव बिखुनजोआ मा थिना अबहाय थाङो अबहाय थाङा बिहाव बिखुनजोआ अबहायबा थांनानै दै गांगोन अर गांगोन नोंखौ गाबज्रिफैयोबा हो हौवाया बिदिनो खामानियाव डिउटियाव ओंखारलाङोबा न'आव नुफैयाबा हौवानि फिसाफ्रा एसेयावनो एसे रागा जोंलाबायो ओंखायनो हिन्जावनि फिसाया जेरैबो साबधानै थानांगौ आइ जागोन आयै दा थादो दे आयै दे आइ दे थादो आयै दे आइ दे ओंखारलांदो दे थांदो आइ ओंखारलांदो सोरनि फन जाखो ए बिमा हेल' औ थांगासिनो दङ थांगासिनो बे रोदाखौ साइनासालिखौ एसे मोजां फाहामनो थिन दे थांगासिनो नै हिन्जाव गोदानखौबो लांखानोसै बिहामजोखौबो मोनबोआ बिहामजोखौबो लांखानोसै थियारिखासै नोंनो लांफानो होनखाबाय नालाय लांफाखानोसै जोंहा बिहामजोखौबो मोनलांखासिगोन जा खुसिखासै दोनदो औ दे औ दे